दिनै बालिपारा दखरा दुलाय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बे बालिपारा दखरा एबसुआ गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो हामलायथि बावहरो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो दिनै बे जोंनि जे बालिपारा ओनसोला आरो बे एराहि लगा जि गामि बियो गोदानै थिसनजानाय बिटिआरआव बे गामियाबो बावहाय हाबबाय आरो बेखौ लानानै जोङो गासै बावहाय आइ आफा बिदा फंबाय रायजोफ्रा जोंखौ बेवहाय बड'लेण्ड ओनसोलाव बे जे हाबबाय बेखौबो जों बरायो आरो बेजों लोगोसे जोंनि गासै बे सनितपुर बिस्वनाथआव थानाय बर' रायजो आइ आफा बिदा फंबायनिसिम दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो फोरमायनो लुबैयो जे जेरै 60 गामिया दासिम हाबबाय बिटिआरआव आरो बे बिटिआर रेकर्डनि उनाव गोरोबथा बादियै 3.1 क्लज बादियै गासै जे आद्रा थानाय गामि बे गासैखौबो सोसननानै हाबहोजोबनांगौनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे दिनै गां माखासे फरायसालिनि जेंनायाव 6.3आ बिटिआर गोरोबथानि बादियै भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मोनसे राहा जानांगौ आरो बेखौ दिनै मावफुंनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा बिनि सायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोङो दिनै नारसिनगासिनो दङ। मानो होनोबा दिनै गोदान सोलोंथाइ खान्थिजों बयबो दिनैनि फरायसालिफोराव गोजौ फरायसालियाव बिसेसके बावहाय 11-12आ बावहायनो स्कुल महरै थाजोबनांगौनि थाखाय मोनसे थासारि फैबाय जायखौ लानानै दिनै गोबां फरायसालियाव जों खोनाबाय मिथिबाय जे जोंहा बावहाय आपार आइडि फरायसाफोरनि थाखाय एनरलमेन्ट जानांगौआबो गोबां एलपि स्कुल एमइ स्कुलनि थाखाय गोबां गोब्राब जानानै फैदों। मानोना बे भेन्सार स्कुलनिफ्राय जोंहा माखासे थासारिनि गोनांथि नांगौ, सरकारि गनायथि नांगौ आरो बेखायनो बे भेन्सार स्कुलफोरखौ सरकारिकरन खालामनाया जोबोद गोनां जाफैबाय आरो मिथिदों जोंनि फरायसाफ्रा जायफ्रा भेन्सार स्कुलाव फरायो बिथांमोना मेट्रिक सेन्टारनि थाखाय गोजान सरकारि फरायसालियाव थांनानै फरिखा हैनो गोनां जायो। दा बेखायनो दिनै जोङो नुयो बालुफुं बादि जायगानिफ्रायबो जोंहा बालुफुंनि जे बावहाय जे हाइ स्कुल दङ बिनिफ्राय लानानै सेंग्लिमारियावसो बिथांमोना मेट्रिक आनजाद होफैयो। बेफोरो जोबोद दुखुनांथाव थासारि। दा बेनिखायनो जोंनि बिटिआर खुंथायनि मानगोनां बिथां चिफजों लोगोसे आरो आसाम सरकारनि सायाव जोङो बे बिथिंखौ नोजोर बोनानै गोख्रैनो बिटिआर आरो गासै आसाम नाङै भेन्सार स्कुल जेंनाखौ बोस्रांना होनो थाखाय जोङो खावलायबाय। आरो बेवहाय हा हुनि जे जेंना बेबो दिनै फरेस्ट राइट्सनि दारै माखासे ओनसोलाव जों मोनाखै आरो बेखौ लानानै दिनै बिटिआर हालामजों लोगोसे दानि गोदानै हाबसननायनि ओनसोलाव सनितपुर बिस्वनाथआवबो जोंहा गोबां ओनसोल दङ, एफआरसि एरिया दङ जायफोरा दिनै हानि मोनथाया आद्रा जानानै दं आरो बिनि सायाव दुलाय बर' फरायसा आफादा जों अराय सम खामानि मावलांगोन आरो जिल्ला एबसु दखरा एबसुआबो लोगो नांनानै जोङो बे बिथिङाव जिल्लायाव नारसिननाय आरो रायजो सरकाराव नारसिननाय जों बे हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। दा दिनै समाजनि थाखाय समाज जौगानांगौनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनायनि हाबाफारिखौ लानायजों लोगोसेयै जोङो दिनैबो मोनसे मिरुआरि सायख' आनजाद खुंखांबाय। जाय सायख' आनजादखौ लानानै 9 थाखो आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा गावनि रोंगौथिखौ बिथांमोना आनजाद नायनायनि दारै आरो माबायदि कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ उथ्रिसारनांगौ बिनि बिदिन्थिखौ बिथांमोना दिनै लादों। आरो बेजों लोगोसे जोङो बड'फानि मुङै गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जोंनि गासै बर' हारिफोर सुबुं बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे समाजनि बेरेखा हाबाफारि जौ बिरि सिगारेट थांखु आरो ड्राग्स बे गाज्रि हुदाफोरखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैनिफ्राय बोखालांनो हायो आरो समाजखौ सोद्रोम गोनां खालामनो थाखाय जोङो सोलोंथाइजों दावगानो थाखाय जोङो जोंनि हारिमुनि सोदोमस्रि गाननाय जोमनाय दानाय लुनाय माखासे गियानखौ जोङो फेहेरनो थाखाय आखायाव लानो हायो। बिनि थाखाय जोंनि हा हुनि मोनथाय जोंनि समाजारि राजखान्थियारि मोनथाय बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै हाबा मावलांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जोंनि थांखि आरो नोजोरजों जोंनि मोन्थोरजों खौसेथि थामोनथाय आरो दावगाथायखौ नोजोर बोनानै लानानै जोङो दावगालांगोन आरो हारिखौ अराय सम माहारियारि बादखौ लानानै जोङो दावगानायखौ हास्थायो आरो बे हारिया बेबायदिनो जोङो दावगालांगोननि मिजिंजों नोंथांमोननि गेजेरजों जोङो बे बालिपारा हालामनिफ्राय गासै बर' रायजो आरो गासै बालिपारा ओनसोलनि आरो सनितपुर बिस्वनाथनि बेवहाय जिफोर जोंनि जेंनाफोर दं बिनि उदांस्रिखौ हास्थायनानै जों नोंथांमोननि गेजेरजों जोंनि बे बाथ्राफोरखौ जों दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायहरो। जिथु सुपार मिशन एखुथा फोरोंथाय बादा होनानै कचिं होनानै दिनै बिथांमोना बेखौ नाजानाया जोबोद गाहाम बाथ्रा।
आरो बेखौ लांबाय थानांगौ आरो बेबादिनो जोंनि सनितपुर बिश्वनाथाव थानाय ओनसोलनि फरायसाफोरखौबो बे मिशन प्रग्रामाव जायगा होनांगौनि थाखाय जोङो खावलायो मानोना बयबो नेनानै थायो आरो बिनि थाखायनो बे खाबुखौ होनो थाखाय जोङो दानि बिटिआर सरकारखौ बे सुपार 50नि मिशनाव जाहाथे गोबां बर' लाइमोनफ्रा बिनि दारै खाबु मोनलाङो बेखौ जोङो खावलायो आरो जाहाथे एखुथायै बेबायदि कचिं होनाय हाबाफारियाव बिथांमोना फरायसाफ्राबो गोसो थानायफ्रा जायगा मोनथों होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो। आथिखाल जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआरआ ओनसोल सोसननायखौ लानानै गामि गोदान हाबसननायखौ लानायनि उनाव जोंनि बिटिआरआ सानसे भारत संबिधान 125 एमेन्डमेन्ट जानायनि उनाव 60 समस्ति जाहैगोन आरो बे जानायनि उनाव जोंनि गोदान ओनसोला गोदान गामि सोसनजानाय एरियाया बिटिसिनि समस्तियाव बाहागो मोननायनि उनाव बे जायगाफ्राबो बिटिआर इलेक्सनाव बाहागो लानो मोनगोनखौ जोङो मिथियो। बिनि नाथायबा दिनैसिम जिहेतु जोंनि समस्तिया गोदानै नटिफाइ जाथ'वाखै आरो बे जायोबा निस्सय बे गोदान ओनसोलाबो मोनजोबगोन आरो बेखौ लानानै फैबाय थानाय बिसायख'थिया माब्ला जागोन जों दाबो मिथिथ'वा आरो बेनि थाखायनो राजखान्थियारि जि लाहार फाहार खुंथाय गोहोआव फोनांजाबनायनि थाखाय जि लाहार फाहार बे गासिबो खामानिखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव मदद होलांगोन आरो बयबो बे खुंथाय बेबस्थायाव बाहागो लानो मोननांगौआ जोंनि बाहाय थानाय सोसनजानाय आइ आफा रायजो राजानि बे मोन्थाय आरो बिनि थाखायनो उननि समाव बिटिसिआ गोदानै बिसायख'थि जानायाव समस्ति गोदानै जाजानायनि उनाव बाहागो लानो मोनगोन मिजिंखौ लाखिनानै बेखिनिखौ जोङो दा बुंनानै दोननो हायो। जितु बिटिआर एकर्डआ जितु 4 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिकेडब्लिउएसआव मोनसे समस्ति दाफुंनाया जायाखै। दिनै बिटिआर गोरोबथाया 5 बोसोरबो जानो थांगासिनो दङ। दा बे समाव गोबां आद्रा थानाय खामानि दिनै बर'फ्रा जुदिअ मोननै रायजोआव दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिटिआर गोरोबथानि उनाव जोनोम मोननाय आरो बेवहाय दा समस्ति खालामनांगौ आरो गामि नटिफिकेसन जानांगौ आद्रा जानानै दं आरो बेफोरनि जि लाहार फाहार दिनै आसाम सरकारजों सावरायनाया सोलिदों आरो बेफोर आद्रा थानाय खामानि कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिल स्टेटास मोननांगौआबो दिनै भारत संबिधाननि संशोधननि थाखाय आद्रा जानानै दङ। बेफोर दाबिखौ लानानै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर मन्थ्रिखौ आरो भारतनि नखर बिफानाव गासै बे आयदाफारिखौ लानानै जोङो आरोबाव थाबैनो सावरायगासिनो दङ आरो बेखौ बोस्रांनांगौनि थाखाय दिनै जाफुंहोजोबनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों लोगोसे बे गासै आद्रा थानाय खामानि गामि सोसननाय गामि नटिफिकेसन समस्ति दाफ्रामनाय बे गासैबो खामानिखौ बे बोसोरबानि गेजेराव जाफुंनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ जोङो नारसिनदों। जिहेतु नैबे नेक्स्ट मदद होगोन जोङो दा बेबादि राजखान्थियारि बिथिङाव जोङो जेबो बाथ्रा बुंथ'नो हाया मानो होनोबा जोङो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन जोंहा गोबां थांखि बिथांखि दङ बिटिआर एकर्डखौ लानानै आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै सरकारखौ नारसिननायाव गोसो होदों आरो बिनि उनाव मा थासारि फैयो जों दा बुंथ'नो हाया आरो बेखायनो जोङो इयुन समाव सम आरो थासारिजोंहाय दिनै जिहेतु सरकार सामलायनाय सरकार दैदेननो थाखाय राजखान्थियारि हान्जाफ्रा बेवहाय नांगासिनो आरो बेजों लोगोसे बिथांमोना गावसिनि हिसाब बादि बिथांमोना खामानि मावदों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो बुंनांगौ गैथ'आ।